बे गिर्जा गंसेनि गोजा इयो नायनो हागोन नोंसोरो बोसोराव खेबसे मोखां नायलायलाय ज'यै ज' न'खरसेनि बायदि जायो जोङो आंखौ मिनिदों हारसिं रायलायदों होननानै मिन्थियाना मा बेदर मोनजादों नोंसोर? मा मोनजाखोरा नोंसोरलाय? बेदर जाबावोनो बेदर जाबावोनो मा बेदर जायो नों? मा बेदर? अमा नोंलाय? नों दे नों दे देरा थांदो nâng ơi đồ giả được nó giả khơi mà nữa con giả khơi có đừng hậu lại
เลย ถ้าที่ไปชื่อ